दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय नोंथांमोन हांबादिकखौ दिनै जोंखौ लोगो हमफैनायनि थाखाय गोसो गोरबोजों बरायबाय। जों दुलाराय बाथौ गौथुमा दिनै खेवसालि आफाद जिरायगासिनो दङ नैबे बा राजा बाथौ आश्रमाव। जोंनि बा राजा बाथौ आश्रमा दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलि। बेवहायनो जोङो गोदान बोसोरनि गोजाम बोसोर थांनायनि गोदान बोसोरनि मोनसे गोदान रादाब लानो थाखाय होनो थाखाय रायजोनो जों बेवहाय जिरायदों। आरो दिनै नैबे अबस्थायावनो बे मुहुर्थ'आवनो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमाव गेजेर बाक्सा दुलाराय बाथौ गौथुम महरै नैबे परमेस्वर ब्रह्म दैदेननाय दुलाराय बाथौ गौथुमजों दिनै ज' जाफैदों। बिथांमोननि जिथु गोसो गुदुं दुलाराय बाथौ गौथुमखौ अनसायनाय बेखौ जोङो बरायबाय। बिथांमोननि आफादगिरिया जाबाय उमेश चन्द्र बर' बसुमतारि। बिथाङा जाबाय गेजेर बाक्सा बाथौ गौथुमनि आफादगिरि। बिथांमोन गासैनिसिमबो जोङो दुलाराय बाथौ गौथुमा हामलायनाय हरबाय, गोरबोजों बरायबाय। आरो बाक्सा जिल्लानि गोदानै सायख'जानाय हरिकान्त बर' बिथांनिसिमबो जोङो दुलाराय बाथौ गौथुमा गोसो गोरबोजों बरायबाय। दिनै जोङो दुलाराय बाथौ गौथुमा आइ आफा रायजो राजानो बेखौनो फोरमायनो सानदों, 1430 बांला मायथाइया फैयै फैयै दिनै जोबनायनि लामायाव फैगोन सुनिबारावनो जोबसिगोन। बेनिफ्राय गोदान 1431 बांला मायथाइ जागायसिगोन। फैगोन रबिबारनिफ्रायनो बर' हारिनि मिलौदो मोनसे हारिमु बैसागुआ सफैगासिनो दं। बे बैसागु फोरबोआव जोंनि बाथौआरि बर' रायजो राजा आरो दुलाराय बर' रायजो राजाया जाहाथे मोजाङै आलो गोजोनै बे बैसागु फालिनानै रंजानो हायो। आफा इसोर बोराइ बाथौआ जाहाथे जोंनि आइ आफा रायजो राजाखौ मोजाङै बैसागुखौ जासे जानानै आलो गोजोनै रायजो मोनजायो, बेखौनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय हामलायहरबाय, गोजोन जों हामलायहरबाय। आरो आइ आफा रायजो राजानि गोजोन सुदेमखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय इसोरनि खाथियाव बोर बिख'नानै बोर सारस्रि हरबाय। बेखौ मोजाङै गाजा गोमजायै खुंनानै गावनि हारिमुखौ मोजाङै गोग्गोमै जाहाथे लाखिनायाव जेब्लाबो हारि हिसाबै गसंथानायाव जाहाथे बिहोमा होलांबाय थानो हायो, आइ आफा रायजो राजा बर' हारिया जाहाथे बिनिख्रुइ साबसिन जौगालांनो हायो, बेखौनो जोङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेखौनो खावलायगोन, बैसागुआ बर'नि आगोमा मोनसे फोरबो, बोसोरनि जोबथारनाय आरो गिबि समाव गिबि सप्तायाव बर' हारिया गोदो गोदायनि दिननिफ्रायनो बे बैसागुखौ रंजा बाजायै फालिबोदों। बे बैसागुआ स्टेजनि मोनसे माबा नङा, अनुस्थान नङा। बैसागुआ न'खर न'खर बोराइया बोराइ, सेंग्राया सेंग्रा, बुरैया बुरै, सिख्लाया सिख्ला, गथ'आ गथ' लोगो जुरिलायनानै न' न' रंजा बाजा गोनाङानो जा गैयियानो जा ज' ज' थांलायनानै मागिलायनानै रंजायो, मोसायो, मुसुरो। बेनिफ्राय बैसागु जोबनायनि उनाव जि एसे एनै खेन्दा मोनबोयो बेखौ खाजि बुख्रि जानानै आलो गोजोनै गोदोनिफ्राय बैसागुखौ फालिबोदों। नाथाय दिनै नुनो मोनदों जोंनि मानसिफ्रा बायदिसिना फाव फेसन लानानै बै केसेट लानानै माबा माबि हांगार हुंगार फुनफबलाबायनानै बेबायदि बिख्रित अबस्थायाव मोसानानै बैसागु जानायबो नुदों। जों बेखौ खावलायगोन, बर'नि बैसागुआ बेबायदि लेथेर फेथेर नङा। बर'नि बैसागुआ जोबोद मिलौदो आरो जोबोद मेहेर गोनां। बे बैसागुखौ जाहाथे गावनि आखलजों गोदो गोदाय बर' रायजोआ बोरै जेरैबायदि रायजो जादों, जेरैबायदि सिबिबोदों, जेरैबायदि फालिबोदों, बेबायदि फालिनायखौसो जों लुबैयो। जे लेथेर फेथेर जानायखौ जों लुबैया। खाम सिफुं जथा दामनानै। हायलालाय हुइलालाय, सेंग्राया सेंग्रा, सिख्लाया सिख्ला, बोराया बोराय, बुरैया बुरै, स्र' ज' ज' रुजु रुमाय मोसालायनानै रंजानायखौसो जों लुबैयो। बेबायदि जानांगौ होननानै जों खावलायगोन।